बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि जोंनि सासे गेदेमा सुबुं सासे गेदेमा लिरगिरि आथिखालाव साहित्य एकाडेमिनि बर' बिफाननि लिंथुमगिरि मानगोनां तरेन बर' बिथाङा दिनै बेलासि समाव मोनसे गुवाहाटीनि प्राइभेट हस्पिटालाव रुंसारि जाबाय आरो बिथांनि बे रुंसारि जानाया जोंनि थाखाय बियो सुफुंखौ हायै मोनसे खहा आं बुंगोन बेखौ बर' हारिनिल' बर' राव थुनलाइनिल' नङा दुलाराय जोंनि सा सानजा भारताव थानाय जोंनि ट्राइबेल माहारि बा आसामनि गुबुन गुबुन सुबुं माहारिनि थाखाय बे मोनसे सुफुंखौ हायै खहा बिथाङा सासे लिरगिरिल' नङामोन सासे बिथाङा महरगिरिबोमोन आरो बिथाङा दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां राव थुनलाइ बिथिङाव खामानि मावनानै बिहोमा होलांबाय आरो बिथांजों आं बेक्तिगत हिसाबै दिनैनिल' बा मैया दाखालिनि सिनाखि बिदि नङा दिनैनिफ्राय आं सानो 30 बा 25 बोसोरनि आगोलनिफ्राय आं उन्दै समनिफ्राय बिथांजों मोनसे सिनायलायनाय दङमोन आरो जों जेब्ला माबाफोर बिजाबफोर दिहुननो नागिरो बा लाइसि खुगा लाइसि बिदि दिहुनो जों बिथांनि जोङो लिरबिदां नङाबा जों आबुं जानाय मोनामोन बिथांनिफ्राय जोंहा लांफैयो आरो बिथाङा रिजार्भ बेंकआव जेब्लानोखि एसिस्टेन्ट मेनेजार हिसाबैबो साख्रि मावनानै दंमोन बै समावबो बिथाङा जों गुवाहाटीयाव माब्लाबा फैदों होननानै मिथिबानो बिथाङा जोंखौ गावनि अफिससिम लिंहरोमोन बेबादिबो मोनसे सोमोन्दो दंलायो आङो गलाघाटनि सासे थागिबि गलाघाटआवबो जोङो बैसागु फोरबोआनो जाथों बर' थुनलाइ आफादनि माबाफोर हाबाफारि जाथों बिथांखौ लिंहरोमोन जोङो बिथाङा जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ बिथिङाव गोबां बाथ्रा बुंनायनि अनगायैबो बिथाङा मानसिखौ रंजाहोनो हानानै गावबो मेथाइ रोजाबनानै गोजोन होनो हानाय मोनसे बिथाङा गोहो दङमोन थांनाय बिजिनियाव जानाय जितु बर' थुनलाइ आफाद बे थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बिथांखौ आं जोबथा समनि थाखाय लोगो मोननाय जाबाय आरो बे समाव बिथांजों जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरिफोरजों सावरायनाय मोनसे मेल आरो बिथांजों जोङो मोननैसो हाबाफारियाव लोगोसेनो जिरायनानै मिटिं खुंफानो मोननाया आंनि थाखाय जोबथा मोनसे हाबाफारिमोन आरो दिनै जोङो गुवाहाटीयाव आसामनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां फैनाय हाबाफारियाव फैदोंमोन लोगोसे जोंनि बर' कसारि काउन्सिलनि माखासे हाबाफारि थानायाव फैदोंमोन नाथाय बिथांनि जि रुंसारि जानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो जों बिसिम फैदों आं गावखौनो सानदों जोंनि थाखाय बियो सुफुंखौ हायै खहाब्लाबो बिथांनि रुंसारि जानाय बुब्लियाव बिथांनि दुखुनि समाव बिथांनि न'खरनि दुखुनि समाव बाहागि जानो हाफैनानै आं गावखौनो सासे बराद गोनां सानदों बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव जेब्लायबो गोजोन जायगा मोनथों बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबो आरो दुखुथिया न'खरनि सोद्रोमाफोरनाव इसोरा जाहाथे आफा बोराइ बाथौआ बिथांमोना साहसै बा दुखुनिफ्राय बारग'ना थानो थाखाय गोहो होयो बेनि थाखाय आङो आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबदों आरो बिथांनि जि सोरजिलु बिथांनि बे साननाय बेखौ जोङो उननि समाव जोंनि जायफोरा जोङो बिबानाव दङ गासैबो मावफुंनो थाखाय बिथांनि जुगामि लाखिनो थाखाय जों नाजानो नांगोन बेखिनिखौनो आं बुंबाय